हेलौ नै फैलायबाय खावब्लि सिब्लिनो आजिखालि माबायाबो एसे मोजां जाबोनो हमबाय मोजांब्रा मास्टार माबा जाजोब्बाय केटनि गोजा जाबायना दा आजिखालि गोदो बायदि रोङि मास्टार थालाना मिथियालै इलाय इसे आस्लाफ्रा बुङा माखा बाबा थासुखो इसानि पुलिलानि हाय बाजै हाय गुड इभिनिं जानाखाय अमानो नङा जानोनो हरदो खोमा बिबैया SM चेनेल हाय आब' हाय आगै मा खबर मधुजि अफिसियेल हाय बाजै हाय हाय ओंखाम जाबायना जायाखै फोरमायहां जमुना ब्लग हेल' फ्रेन्ड हाय थेंक इउ स' माच आंनियाव लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर एन्ड हेपि निउ इयार मधुजि अफिसियेल मा खेबलायनो जाखो मा खेबलायनो जाखो ना मा होनदो गय जाबाय दं आं मधुजि अफिसियेल खेब बाजैखो सोरखो थिनखोब्रा र' आं बिजि दं दे जेबो नङा आं लाइक खालामबाय दे अ थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय मधुजि मा ओंख्रि जाखो खोन्थायासै आरोना फोरमायहां जमुना ब्लग मा ओंख्रि जाखो जोंहा माबा पानिलावजों नामोन आरोना ओमफ्राय नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो मा फिनालाव ओंख्रि बेलाय पानियालाव पानिलाव ना पानियालाव दैलाव SM चेनेल दे सोरबाफोर फेन गैयाबा फेन खालामदो औ जोंहा बेवहाय सोर दंथाय अन्नानै SM चेनेलखौ सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला खालामना होदो आरोना SB साइरि गुमैयालाय आब' औ गुमैया ओइ सेथ्लायाव जना दं आरोना ओमफ्राय आं नै साइडथिं फैबाय मा खबर आगै SP साइनारि नै जोंहा SP साइनारिखौबो SM चेनेल सापर्ट खालामलायदो आरोना सापर्ट गैयाबा
Pagol plus Pagol. Hi, good everyone. Hi, good evening. Pagol. मा खबर? मा ओंख्रि जानाय? खोन्थाहरदो दिनै मा ओंख्रि जाखो आगै पागल? फोरमायहां जमुना ब्लग पानिलाव माखौ बुङो? मिथियासै। मिथियासै माने बे लावखौनो पानिलाव होनदों आङो माने। लावआ माखौथो लाव होनो? स्पेसायरि देखायलाय आब' गुमैखौ नायनि। जा गुमैया सेथ्लायावसो दङ। र' दायो देखायगोन आं दे फैब्लाथाय। पागल मोजां। आं ओंखाम जायाखै। औ दाबो जायाखै जोंहा फोरमाया गैया। फोरमायहां जमुना ब्लग अ। नों बर'नि मानसि नङालै। पानियालावखौ मोनजाफेराखै खोमा। जानो मोनजाफेराखै खोमा बेखायनो मोनथिया होनहरदों। दैलाव होनबा बुजिगोन जानांगौ। बिखुंगुर बर' हाय होनहरदों। हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जाखो? सोरनि थांजोबखैयो? SM चेनेला थांबाय नामा? जानो SM चेनेला थांबाय नामा? फोरमायहां जमुना। लावसो होनोना हारसानि सोदेरनो नोंसोरलाय? लावल' होनो आरो बेखौ पानेलाव होनो ओमफ्राय बै मोनसेखौ जोगोनार राङा लावबो होनोना एसामिसाव। लावल' होनबा आरो खायसे खायसे मा लाव होनना सोङोना। अनन्त क्रियेसन हाय आब' औ हाय आगै मा खबर? मा ओंख्रि जाखो दिनै? पागल बिखुंगुर दाउदै हाय होनहरदों जोंहा पागला गैया बिखुंगुरखौ MS बड' ब्लगार सम गैया दे आब'। औ जेबो नङा आगै थेंकिउ स माच आरोना थेवबो SMS हरनायनि थाखाय। बिखुंगुर बर' पागल भाइ क्या हल हाय। पागल भाइ क्या हल हाय होनहरदों जोंहा बिखुंगुर बर'आ गैया पागलखौ। बिखुंगुर बर' आब' मा खबर? आंहा मोजां दंथ'यो दे आगै। पागल मोजां नोंनालाय? बिखुंगुर दाउदै सना जोंहा पागला बिखुंगुरखौ सोंहरदों मा खबर? फोरमायहां जमुना ब्लग साबसक्राइब खालामदो आंनिखौबो बयजोंबो प्लिज। जाय गैया जोंहा फोरमायहां जमुना ब्लगनि
चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो आरोना बिखुंगुर बर' पागल मा खबर लायालैनो मा खबर लायालै होनहरदों जोंहा बिखुंगुरा पागला गैखौहाय मानो खबर लायाखै जोंहानि दाउ खिथिनोसै जोंहानि दाउआ रावबो फैथाराखै सं सोर सोर पिकनिक जानो थांखो दे आगैमोन खोन्थाहरदो सोर सोर बहा थांखो सोर सोर अबेयाव पिकनिक जाहैनाय अन्नानै खोन्थाहरदो कमेन्टआव हेलो हेलो सब कुछ खो गया क्या कहाँ गया सब लोग चले गया कितना चुपचाप हो गया अनन्त क्रिएसन मोजां आब' जोंना अनन्त क्रिएसन मोजां आब' जोंना ओंख्रि आलु अमासोमोन आब' औ नंगौ नामा आगै गोथाव अपि किलार हेल' लोगोफोर औ हाय थेंक इउ स' माच अपि किलार लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो फंबाय अननानै खोन्थाहरदो पागल पागल बाजैया आंनि फेसबुकआव थाङाखै खोमा थाङाखै थांनायानो जायाखै आं बारा फेसबुकबो नायनायबो जाया आरोना ओमफ्राय फार्स्टआव नायनायानो फोरमायहां जमुना ब्लग जोंहा सरायसर बिलोआव जाहैबाय औ सरायसर बिलोआव जाहैबायनो जोंहा नै फोरमायहां जमुना ब्लग मोनहा आरोना जोबोद मोजां पागल प्लास पागल दान होनना बुंदो थेंक इउ स' माच दंलै होनहरदो जोंहा पागला एस एम चेनेलखौ सापर्ट खालामनि र' एस एम चेनेला थांबायसो नामा गैया सं दहायनो कमेन्ट फार्स्टआव हरदोंमोन आरोना थाङाखैब्ला कमेन्ट हरफिनदो एस बि साइरि आब' आंनि एस बि साइरि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामना होदो आब' औ जोंहा एस बि साइरि चेनेलखौ जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना सोर सोरनाव सापर्ट गैया एस बि साइरिया गोदान जानांगौ अननानै सापर्ट खालामना होदो फोरमायहां जमुना ब्लग पागल प्लास पागल प्लिज साबस्क्राइब खालामदो आंनिखौबो होनना बुंहरदो जोंहा फोरमायहां जमुना ब्लगआ पागल प्लास पागल आगैखौहाय साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों खालामना होदो फुंजा नार्जारि हाय अल फ्रेन्ड हेलौ थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय फुंजा नार्जारि सोर सोर मा खालामदों खिन्थाहर दे औ सोर सोर मा खालामदों खिन्थाहरनो थाखाय खावलायहरदों जोंहा फुंजा नार्जारिया अननानै खोन्थाहरदो एस पि स्टेटास हाय होनहरदों हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो दिनै एस पि स्टेटास मा खबर आब' होनहरदो जों आंहा मोजां दंथ'यो आगै ओमफ्राय नोंहालाय मा खबर
देबजित गेमिं मा खबर बाजै होनदों आंहा मोजां दे आगै थेंक इउ स माच आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय देबजित आगैया अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो तुलुमनि बर' हाय होनहरदों नै जोंहा आगैया फैलायबाय थेंक इउ स माच आगै लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो एसपि स्टेटास अननानै आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो प्लिज आं गाबोन 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन कमेन्टल' हरना दोन जोंहा एसपि स्टेटासनिखौ चेनेलखौहाय जाय जाय सापर्ट गैया अननानै खालामना होदो आरोना ओमफ्राय गाबोन बेक खालामगोन बियो 24 आवार्सनि उनाव फोरमाहां जमुना एसपि साइरि प्लिज फेमिलि मेम्बार्स खालामदो आंनिखौबो होनहरदों जोंहा फोरमायहां जमुना ब्लगा एसपि साइरिखौ फेमिलि मेम्बार्स माबा सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै खालामना होदो तुलुमनि बर' मोजांथ' आब' ओंख्रिया कबि आलुसोमोन औ नंगौ नामा आगै फुंजा नार्जारि तुलुमनि गान खोनासंनाया मानो फैखो औ जोंहा तुलुमनि आगैया गान खोनासंदोंमोन नामा गान खोनासंदोंमोन जानांगौ जोंहा फुंजा नार्जारिया बुंहरदों आरोना तुलुमनि बर' देबजित गेमिं सापर्ट खालामदो जोंहा तुलुमनि बर' आगैया देबजितखौ गेमिंखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामना होदो सापर्ट गैयाब्ला अनसाय स्टेटास बड' हाय होनहरदों हाय आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर मा ओंख्रि जाखो तुलुमनि बर' फुंजा नार्जारि नोंलाय मानो फैखो हा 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 होनहरदों जोंहा तुलुमनियाव सानैजों गान खोनासंदोंमोन जानांगौ मानो फैखो होनहरदों आरोना एसपि स्टेटास अननानै आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो प्लिज आं गाबोन 24 आवार्सनि उनाव बेक हरफिनगोन कमेन्टल' हरना दोन होनना बुंहरबाय दं आरोना जोंहा एसपि स्टेटासा जाय जाय गैया बेफोरो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना जाय सापर्ट खालामाखै आरो खालामखादोंब्लाथ' जेबो नङा अननानै खोन्थाहरदो जाय जाय दङ जाय जाय खालामाखै एसपि स्टेटासनि चेनेलखौहाय सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय जेपि ब्लग हेल' आब' आंहा दासो औ थेंक इउ स माच आगै जेपि आरो दिनै मा ओंख्रि जाखो आगै अननानै खोन्थाहरदो तुलुमनि बर' फुंजा मिनिना उदै साजोबदो आंहानो मिनिना उदै साजोबदो जा आगै तुलुमनिया हा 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 मिनि हरदों आर'नाइ एजिएइच हाय होनहरदों हाय आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै आर'नाइ मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो तुलुमनि बर' आरबिया गान खनदोंमोन आब' औ नंगौ नामा आं नायाखै आरोना ओमफ्राय उदै साजोबनाय जासे मिनिदो नामा नायनांगौ र' फुंजा नार्जारि आं दायो लाइभ स्ट्रिमाव दंबाय दं नामा आरबिया तुलुमनि खोनासंनो बाबाय आं ओंखायनो फैबाय सल'आ मोजां जानांगौ मेथाइआ गान खननाया तुलुमनि बर' फुंजा नार्जारि होनहरदों आरोना हि मिनिहरदों जोंहा तुलुमनि आगैया पागल पागल अनसाय ब्र सुवाद होनहरदों नै जोंहा माबाया पागल आगैया अनसायखौ सुवाद होनहरदों आरोना देबजित गेमिं मा ओंख्रि बाजै औ जोंहा दा पानिलाव होनबा मिनिलायगोन लायो लावदो ना ओंख्रिमोन आरोना नोंसालाय मा ओंख्रिमोन आगै देबजित अनसाय स्टेटास बड' जावदों नामा सुवाद होनहरदों जोंहा अनसाय स्टेटासा जावदों नामा सुवाद होनहरदों माबाखौ पागल आगैखौ तुलुमनि बर' देबजित सापर्ट खालामदो जोंहा तुलुमनि बर'आ देबजितखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट गैयाब्ला खालामना होदो आरोना देबजित आगै तुलुमनिखौ एसपि स्टेटास देबजित नार्जारि सापर्ट खालामदो अननानै आंनि चेनेलखौ जोंहा एसपि स्टेटासाबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना नोंसोरो जाय जाय सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायदो ओमफ्राय आंखौबो सोरबाफोर गोदान फैदोब्ला सापर्ट खालामना होब्लानो जाबाय सबबो बेक खालामफिनब्लानो जाबाय आरोना कमेन्ट हरनानै बेक खालामफिना लाफ्लानो दाथा गावजों गाव सापर्ट खालामलायदो पागल प्लास पागल माखौ जावनो सुवाद होनहरदों जोंहा पागल आगैया फुंजा नार्जारि फोरमायहां जमुना ब्लग कमेन्ट हर
जोंहा फुंजा नार्जारिया गैया फोरमायहां जमुना ब्लगखौ कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरो ना कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय सापर्ट खालामब्लाथाय SM नै आगैया फैलायबाय जोंहा SM चेनेल हाय होनहरदों औ नोंखौ नागिरबाय दंमोन आरो ना आगै SM चेनेला फैबाय नै जोंहा अननानै जाय सापर्ट गैया सापर्ट खालामना होदो SM चेनेलखौहाय पागल प्लास पागल पानिया लाव होन बाजै मा लाव बेलाय लाव होनबा मिनि हरगोन दा आंखौ सिनायनाय नङा पानिया लाव होनबाथाय पागल प्लास पागल सा हा हा मिनि हरदों हारसा नांदेरनाय नालाय ओंखायनो पानिलाव होनफ्लांबाय थायो पानिलाव होनो नालाय आर'नाइ AGH लोगोफोर थांनाय गासेव मा होनदों लोगोफोर थांनाय गासेव सापर्ट खालामनाया आनसाबस्क्राइब जादो दिनै नायनानै सापर्ट खालामफिन गासिबो औ सिगां खालामनाया आनसाबस्क्राइब जाफिनदो होनना बुंहरदों आरो ना जोंहा आर'नाइया गैया ओंखायनो नायनानै सापर्ट खालामफिननो थाखाय खावलायहरदों गासिबो माने चेक खालामना नायफिन आरो ना सापर्ट दङ ना गैया चेक खालामफिननानै सापर्ट खालामफिनना होब्लानो जाबाय माने भिडिअसखौबो नायनांगौ आरो ना भिडिअखौ नायनानैसो सापर्टखौबो खालामनांगौ भिडिअ नायालाफानो सापर्टल' खालामब्लाथाय आनसाबस्क्राइब जाफिनो नामा आरो 24 आवार्सनि उनावसो बेक खालामफिननांगौ आरो ना मानसिफोरनि बुंनाय जेनेबा बेसेबां सैथो आंबो मिथिया कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय ओमफ्राय गाबोनो बेक खालाम हरफिनबानो जाबाय आरो ना खालामालाफानो डाटा खालामब्लानो जाबाय तुलुमनि बर' 200 थाबनो खालामना होदो फ्रेन्ड नै जोंहा आगै तुलुमनि बर'निया 200 जासिगोननो अननानै थाबैनो सापर्ट खालामना होदो आरो ना जाय जाय खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो जोंहा आगै तुलुमनिखौबो फोरमायहां जमुना ब्लग बयबो जोदान फैनायब्रा आंखौ गोदान जानांगौ गोदान फैनायफ्रा आंखौ साबसक्राइब खालामदो आं बेक खालामफिनगोन कमेन्टल' हरना दोन प्लिज फेमिलि मेम्बार्स औ जोंहा दे जाय जाय सापर्ट खालामदो दान लिरना हरदो आरो जायखौ सापर्ट खालामदो अननानै माने खायसे सापर्ट खालामदो ओमफ्राय बेखौहाय गाबोन खालामबानो जाबाय आरो ना खायसे खालामग्रोदो आरो ना जाय जाय सापर्ट खालामाखै जायखौ खालामाखै खालामदो आरो ना तुलुमनि बर' आर'नाइ आं दंखायो आंहा होनहरदों जोंहा तुलुमनि बर'आ आर'नाइ आगैजों दंखायो होनना बुंहरदों आरो ना ओमफ्राय आर'नाइया AGHआ अके होनहरदों देबजित गेमिं बाजै आदाया बोरो जोंहा नोंसा आदाया ओइयाव बायहेरायावसो दं सेथ्लाथि दङ आरो ना आङो ओमफ्राय बेथिंहाय नेट नाङिनि बेथिं फैदो न' उनथिंजाय ओमफ्राय मानसि दङ नालाय रायज्लायबाय दङ आरो ना पागल प्लास पागल आं सापर्ट खालामनि र' जोंहा पागला गैया सापर्ट खालामनो नागिरदों आरो ना सापर्ट खालामना होदो SM चेनेल दे बयबो आंनि भिडिअआव कमेन्ट खालाम लोगोफोर दे जोंहा जाय जाय सापर्ट गैया आरो ना SM चेनेलखौ सापर्ट खालामग्रोदो खेबसे बयबो जाय गैया खेबसेनो खालामखादो आरो ना भिडिअखौ नायग्रोदो बेनि उनाव फुल वाच खालामनानै सापर्ट खालामना होदो ओमफ्राय बिनि उनाव कमेन्ट लिरना हरदो SM चेनेलाव मोनसे बयबो ओमफ्राय जोंहा SM चेनेला गैया गाबोनो फारसेनिफ्राय बेक खालामना होफिनबानो जाबाय आरो ना खेबसेनो जाय गैया SM चेनेलखौ खालामग्रोदो पागल प्लास पागल SM चेनेलखौ औ SM चेनेलखौ खालामग्रोदो आरो ना जाय खालामाखै SM चेनेल जाय गैया खालामग्रोदो आरो ना सिस्टारनिखौ खालामना होदो आर'नाइ AGH SM हाय होनहरदों जोंहा SM खौ आर'नाइया SM चेनेलखौ सापर्ट खालामना होदो दे गासैबो आर'नाइ AGH जइन मि होनहरदों जोंहा आर'नाइया जइन जानो थाखाय खावलायहरदों आरो ना बिनि उनावहाय आर'नाइखौ खालामदो जाय गैया आर'नाइ AGH चेनेलखौहाय सापर्ट खालामना होदो आरो ना भिडिअ फुल वाच खालामनानै सापर्ट खालामना होदो जेपि ब्लग प्लिज लोगोफोर आंजोंबो लोगो जादो आंबो खालामगोन दे औ जोंहा जेपिखौबो खालामदो आरो ना बिदिनो सासे खालामबोबाय थादो आरो ना फुल वाच खालामदो ओमफ्राय सापर्ट खालामना होदो आरो ना
गासैबो SM चेनेल हाय होनहरदों जोंहा फोरमायहां जमुना ब्लग आर'नाइ आंना थाङाखै माथो होनहरदों जोंहा फोरमायहां जमुना ब्लगआ थाङाखै होनहरदों आरो मानो थाङाखै खेबसे चेक खालामना नायफिनब्लानो जाबाय फुंजा नार्जारि SM चेनेल जइन खालामदो होनना बुंहरदों जोंहा SM चेनेलखौहाय अनसाय स्टेटास बड' SM खालामबाय आंखौ गोसोबा खालामलाय आंखौ गोसोबा होनहरदों जोंहा अनसाय स्टेटास बड'आ SM खौहाय खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना गोसोबा माने आं मोनसे खोथा बुंसै आरो ना आगैमोन नोंबो आंखौ खालाम इबो आंखौ खालाम होनलायबाय दंना नोंसोरो जेनेबा खासे खालामग्रोदो आरो ना सिगां अब्लासो जागोन नालाय बेबो इखौ खालामग्रो जानो लुगैदों बेबो इखौ खालामग्रो जानो लुगैदों खायसे खायसे सिगांग्रो खालामग्रोबासो बेक खालामफिननो हागोन आरो ना कमेन्ट हरनानै ओंखायनो इबो होनहरलायबाय थाबाथ' जानाय नङा नालाय थांनानै वाट्स खालामनानै सापर्ट खालामग्रोना होदो आरो ना ओमफ्राय बेगखौथ' खालामखानांगोन खालामफिनब्लानो जाबाय बेगखौ SM चेनेल दे फुंजा नार्जारि होनहरदों जोंहा SM चेनेला तुलुमनि बर' मोखांखौ देखायदो आब' औ आं गय जादोंमोन आरोना ओंखाय आङो देखायाखैमोन देखायनो र' मोखांखौ नायाबाबो जागोन खोमा बुख्रिख्रिखौनो नायनो लुगैयो नोंसोरो पागल प्लास पागल अनसाय ब्र सुवाद आंनिसो SM नै जोंहा सेख'लायबायनो जोंहा SM आगैखौ सेख'लायबाय आरोना पागला अनसाय बर'खौ सुवाद होनहरदों आंनिसो SM होनहरदों जागोनलै नोंसोरथ' जागोन जोंहा आगैखौ सेख'लायबाय अनसाय स्टेटास बड' हा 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 मिनि हरदों जोंहा आर'नाइ AGS फोरमायहां दंखायो नोंजों होनहरदों आरो ना जोंहा AGSआ फोरमायहांजों दंखायो होनहरदों थेंकिउ स' माच आरो ना आर'नाइ आगै खोन्थाहरनायनि थाखाय अनन्त क्रियेसन दे लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौबो 1K खालामना होथारदो जोंहा आगै अनन्तनिया 1K जाथारसिगोन आरो ना दे जाय सोरबाफोर गोदान फैदोब्ला आरो ना अनन्त क्रियेसनखौ सापर्ट खालामना होदो आरो ना 1K जाथारसिगोन अननानै सापर्ट खालामना होदो तुलुमनि बर' अनन्त क्रियेसन आंखौबो हेल्प होदोब्रा होनहरदों जोंहा तुलुमनि बर'आ हि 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 होनहरदों आर'नाइ AGS अनन्त जइन प्लिज होनहरदों नै जोंहा गोदान दङ खोमा आरो ना जइन जानो थाखाय खावलायहरदों दे खालामलायदो खासे सिगां SM चेनेल दे जागोन होनहरदों जोंहा अनसाय स्टेटास बड' नोंखौ नायनो दे बाजै आंखौ नायनो आं बुख्रिख्रिखौनो नायनो देबजित गेमिं आदाखौ नायगौमोन नैनि आदाखौसो सोंहरबाय दं आदाया ओइ सेथ्लायावसो दङ आर'नाइ AGS जइन खालामना भिडिअ कमेन्ट हर जइन खालामना भिडिअ कमेन्ट हरनो थाखाय खावलायहरदों आरो ना जोंहा आर'नाइ AGSआ पागल प्लास पागल SM सना बुंबायलै अनसाय ब्र सुवाद SM सना बुंबायलै अनसाय ब्र सुवाद होनहरदों नै जोंहा पागला बाखुरिखौनो नायनो लुगैयो नोंसोरो मोखाङा बोरैबा जाजोबनि आंहा फुरदांदां बोरैबा सान्दुं नांदों सान्दुङा मोदान जुब्लिबो बोरै नुदोंहाय मोखांनि दाग मा खालामजाजोबदों हाय बाजै होनहरदों नै सोर अबेयाव मोनथाय थाबोजोब्बाय दे बयबो
बबेयावमोनथाय SM नटिफिकेसन नायदो होनना बुंहरदों जोंहा SMआ मिस्टार इन्डिया मा खबर आब' होनदों मोजां आगै नोंहालाय मा खबर मिस्टार इन्डिया जोंहा मिस्टार इन्डिया फैदो नै जोंहा SM चेनेल बयबो उनाव आनसाबस्क्राइब दा खालाम भिडिअ बयबो नायो जोंहा बयखौबो भिडिअ नायनो थाखाय खावलायहरदों आरो ना उनावहाय आनसाबस्क्राइब दा खालाम होनना बुंहरदों अमा खि मोनामदो आरो ना इयाव खाथियाव अमा दङ नालाय मोनामदो खुदै गारबाय दं आं खाथियाव अमा JP Vlog please guys do subscribe my channel जोंहा JP Vlog आगैखौहाय साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरदों साबस्क्राइब खालामलायदो नोंसोरो SM चेनेल दे आर'नाइ होनहरदों SM ओमफ्राय दे बयबो कमेन्ट खालाम आं ओंखारथ'नोसै दे आब'मोन होनना बुंहरदों औ दे थेंक इउ स' माच आरोना SM आगै आगैखौ सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय बियो गाबोनहाय बेक खालामगोन आरोना SM चेनेला थेंक इउ स' माच आरोना आगै दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय तुलुमनि बर' गासिबो फ्रेन्ड दङो आंजों जोंहा तुलुमनि बर'आ गासिबो फ्रेन्ड दङो होनदों नामा गावजोंहाय दंखायोबा जेबो नङा फोरमायहां जमुना ब्लग आं गासैखौ साबस्क्राइब खालामबाय आंखौबो लोगो खालामफिनदो प्लिज फेमिलि मेम्बार्स खालामदो बयबो होनहरदों जोंहा फोरमायहां जमुना SM चेनेलखौ मोनासै SM चेनेला थांबाय आरोना दङ सिगाङाव SM चेनेलखौ नागिरदो चेक खालामनानै औ औ मा अबाव मोनहैजोब्बाय मिस्टार इन्डिया आं लोगो जाबाय आंजोंबो लोगो जाफै फोरमायहाङा औ न'आवलाय थां न'आवलाय बाबाखौ लायनो थां क्रेजि नार्जारि बाजै आं नागिरनो होनाया मा जाखो होनदों जोंहा औ नों नागिरनो होनायखौ समखौनो मोनाखै आरोना गावहा पिकनिक जानो लांदोंना लाङाखै साब्रैखौ अबाव पिकनिक जानो लांदोंना लाङाखैलै साब्रै थाखानानै आरो सासे नांबावगौ आरो नोंनो ना साबा जाहोनो हागोन दा नोङो साब्रैखौनो लांग्रोसं जोंहानि बिनानाव गोरलैखौ हरगोन आं नागिरनानै र' बिनानाव गोरलै दङ आङो थांबा खिथिगोन दै र' पागल प्लास पागल सोर थगायदों अनसाय ब्र' सुवाद होनहरदों सोर थगायदों होनहरदों आरोना सोर थगायखोथाय आर'नाइ GH मिस्टार इन्डिया सापर्ट खालाम होनना बुंहरदों जोंहा मिस्टार इन्डियाखौ सापर्ट खालाम होनना बुंहरदों आरोना आर'नाइया सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना होदो आरोना अनसाय स्टेटास बड' दा नागिर बाजै क्रेजिनो औ जोंहानि बिनानाव गोरलैखौनो हरसिगोन खोमा आं इनो नागिरबाय थाला बिनानाव दङ आरोना जोंहा पागल क्रेजि सना आइ लाभ इउ होनहरदों इलाय मोनखाबायानो सं मेसेजफोर फैदों नामा फैनायनि फैयाखै आं थांनो होला दसथा तिनथायानो जायाखै अनसाय स्टेटास बड' आंना नागिरदे बाजै सना जिउ होनदो आंनो नागिरदे होनो दानि जुगावबो नागिरनायखौ लायोना गावबा गावनो नागिरखायो सं जोंफोर नागिरनाया बोरै जाथावगोन आं दा अबाव नागिरना मोननांगौ जाखो आंहा भिडिअखौनो होनो सोलाबा आरो नोंसोरनो नागिरबावनो ना
पागल प्लास पागल आंनोबो नागिरदे बाजै ओइ सर आं अबाव मोनबावगोन दा मैगं खानाय बायदि खुन्थुम नांसिगोन आङो र' फोथार थांनानै मैगं खानाय बायदि खाबथिंनांसिगोन आङो आरोना नायगिरनो ओइफोरथिं बांगाल बोरैफोरखौनो मोनगोन खोमा लामा जायखौ मोनो इखौनो नाम्बारफोरखौ हरना दोनहर जायखौ मोनो बिसोरनो नाम्बार होजोबसिगोन आङो क्रेजि नार्जारि आंनासो गदिंखो ना नोंनासो गिदिंखो बाजै होनदो मोनथियाथ' नोंनासो गिदिंदों ना आंनियासो गिदिंदों मोनथिथ'ला आरो आं माया गिदिंखो ओमफाय अनसाय स्टेटास बड' पागलनो दा नागिर बाजै पागलनो दा नागिरनो खोन्थादो आरोना आं दा अबाव मोनगोन दा पागलनो पागल प्लास पागल अनसायनो नागिरनाङा आरो क्रेजिनोबो नागिरनाङा औ नंगौ नामा नोंनोल' नागिरसिगोन दे आं बिसोरा दंखायोना क्रेजियाथ' दंखायो अनसाय स्टेटास बड' हा मिनिअन अनसाय ब्र सुवाद होनहरदो जोंहा पागला दंखाजोबो ना ओइ पागलाबो दंखायो गावबा गाव थाखाजोबो आजिखालि रावनोबो नागिरलायनाङा गावबा गाव थाखाजोबखायो टेनसन गैया आजिखालि फोरमायहां जमुना ब्लग नेटवर्क प्रब्लेम जादों माथो औ आंहा नेटवर्कआनो प्रब्लेम जाखाबाय थायो नेटआनो मोजां नाङा आरोना ओंखायनो न' सिङावथ' नांखाथारा न' सिङाव गैया ओंखायनो आंहा टाइमानो जाया आरो बेलासियावबो समानो जास्लाबा मोनायाव सम जाब्लाबो माने नेट नाङा न' सिङाव बेनि थाखायनो थांजोब्बाय खोमा आर'नाइ हाय क्रेजि नार्जारि गरम दा गैला रावबो खालि जाबाय जिरायबाय माबा मोनसे खालामदो बाजै दे हा नुदों थाब फराय बाजै सिख्लाबा सापर्ट खालामगोनानो सेंग्राबा सापर्ट खालामला सिख्लाबासो सापर्ट खालामगोन सेंग्राबा खालामनानै दा सिख्लायानो फैयाखै आंनि लाइफआव मा खालामनांगौ आं सिख्लाफोरानो फैयाखै आंनि लाइफआव मा खालामनांगौ दे आङो मालाय सिख्लाफोरा पिकनिक जानो थांजोबदो खोमा रावबो फैयाखै थांजोब्बायसो नै हेलौ आब' खोरोम रामसियारि फैदोंमोन आरोना थांबाय खोमा हेलौ आब' होनहरदोंमोन हाय मालाय सिख्लाफोरानो गैया खोरोम रामसियारि थाङाखै आब' होनहरदों औ मा खबर आगै खोरोम मा ओंख्रि जाखो दिनै आगै अननानै खोन्थाहरदो आरोना गासिबो थांजोब्बाय आंना नेट प्रब्लेम जाबाय थायो नालाय थांजोबलायबाय
जेपि ब्लग खोरोम लोगोआव फैदो आंबो खालामगोन दे जोंहा जेपि ब्लगा गैया खोरोमखौहाय लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामनो होदो खोरोम रामसियारि आब'आ मा गामिनि जाखो आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आरोना आगै इनिफ्राय बरपेटा रड जोंना खुस्राबारि गामि ओमफ्राय आगै खोरोमा अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरोना नेटानो थांबाय थायोलै आंना 3टा जाबाय आरो आधा घन्टा गय जानाया हाथायाव हाबजोब्बाय मोखां माखानोबा फाख्रिख्रि जाजोब्बाय आंहा मा जाबावगोन बाखोर सारलानाय रखम फ्रि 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 जेपि ब्लग आंहा गाज्रि खबरसो आब' मानो गाज्रि जाखोलायनो जेपि आगैयालाय मानो अननानै खोन्था हरजागोन नामा खोरोम रामसियारि आं बर'मानि आब' आगैया बर'मानिसो आरोना दे रावबो गैला थांजोब्बाय सल'सो खननांसिगोन आं आर'नाइ हाय हेलौ रावबो गैलालै आगैमोन थांजोब्बाय आंना नेटानो गाज्रि नालाय थांबाय थायो फैफिनदो र'जि होननांसिगोन आंबो थांनायफोरखौ लिंहरफिननांसिगोन सल' खनै खनै फैफिनदो र'जि गासैबो फैफिनदो थांनाय मारिलांनि आंनि लाइफ सिमाव दसे फैदो दसे जिरायनानै फैदो थांजोब्बाय रावबो गैला फैफिनदो आगैमोन आंनि लाइफ स्ट्रिमाव आंबो आरबि बायदि सल' खनना खारहोजोबनांसै आरबि बायदि सल' खननानै हांसो गारमादो खारहोजोबनांसिगोन आंबो खोरोम रामसियारि नाइस सं आब' होनदों हांसो गारमाजों खननानै आंबो खारहोजोबनांसिगोन खोमा रावबो गैला नालाय गिखाजोब्बाय आं गारमाया एसे मोजांबा सल' खननो हागौमोन सल' खननो बोरै गारमायानो मोजां नंथारा नालाय हाय हेल' थांजोब्बाय नामा आगैमोन प्लिज कमेन्ट खालामहरदो आरोना फैफिनदो आरोना दसे सम बारा गोबाव थाला आंबो दसे समल' ओरैनो 3:30सिम थानोसै आरोना दानि साना आरो दसेनो मोनाखायो नालाय आंखों मिलन है ना दिल में करार आंखों में नींद ना दिल में करार मोहब्बत भी क्या चीज होती है यार मोहब्बत भी क्या चीज होती
नेबाय थानांसिगोन आरो आङो बिदिनो दसे सम थाथ'नोसै रावबो कमेन्टथ' हरखाला बुज्रावजों मोखां खिथिनो बाबाय आं लाजिबायलै दा थांबाय नामा आगै खोरोमाबो रावबो कमेन्ट हरला संफैला थांजोब्बाय साराय तिनथासिम थाथारनोसै आरोना फैयाब्लाबो दसे सम सल'फोरखौनो खनलाबायनोसै आं हान्थुलर बालार फोसोमावनानै जोंहानि न'आव हाबफै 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 आमाया थांदों नागिरबानो आफाया थांदों जौ लोंनो जोंहानि न'आव हाबफै हाबफै फन गाबदो बिदि आब'नि लाइफआव दिनैसो आंहा आरोना आगै आं बेलासि बेलासि मालाबा सम मोनबा फैयो आरोना ओमफ्राय मोनथ' आरो नेटआ नांखाया नालाय हराव न'आव ओंखायनो फ्रि टाइम मोनबाबो मोनायाव फैनाय जाया बेलासियाव समखौनो मोना नालाय मालाबासो फैयो बाबादो थां थाङा खामानियानो रें जाजोब्बाय खावलाया दलजा र' गोलैगोन गोलैगोन आं सेन्देला आं थाङाखैनो औ जोंहा आगैया थाङाखै आरोना ने दलद था हा मानो गेलेयो दलद था हा मानो गेलेयो गेलेया गेलेनानै गेलेया होनदोंना नोङो जोंहा आगै खोरोमा माबाफोर मावो नामा अननानै खोन्थाहरदो आरो ना माबाफोर जबफोर बा जायखिजाया आरोना ओरैनो सोंहरबाय आङो मा खालामो जोंहा आगैया फरायबाय थायो नामा थाङाखैब्ला खोन्थाहरदो आरोना अननानै र' लांनो हासिगोन नै साराय तिनथायाव जासिगोन नों नांगौबा माबाखौ नाम्बारखौ SMS खौ SMS खौलाय बोरै हरनो इनिफ्रायसो दिहुनखानांगोन नोङो हरफिनजायो आरो फैखानाया SMS थांफिन अ इ वाटसेपाव हराखैना मेसेजसो फैदो वाटसेपाव हराखैना इयो डाइरेक्ट मेसेजसो फैदो खोरोम रामसियारि मा गामि होनदोंमोन बाबुना नानि बाबु आगै ओमफ्राय जोंना गामिया बरपेटा रड बाक्सा ओमफ्राय नै जोंनि आनान्द बाजार खाथियाव आरोना रावबो फैला सङाखै दोनथ'नोसै नामा आंना नेटनि प्रब्लेमनि थाखायनो दिगदार जायो आरोना नेटआबो थांबाय थायो नालाय गाबोन सम मोनब्लाथाय फैफिनसिगोन ओमफ्राय आगैया सम मोनब्लाथाय फैफिनब्लानो जाबाय स्कुलाव फरायबाय दं क्लास 10आव औ नंगौ नामा आगैया फरायबाय दं आरोना औ मेट्रिक जासिगोन आरोना आगैया दाखालि भिडिअ होदोंमोन ना परिखानि थाखाय भिडिअ होनो मोनथ'ला होनना औ मेट्रिकखौ मोजाङै लिरबानो जाबाय आरोना आगै मोजां फरायबानो जाबाय बेस्ट अफ लाक मोजाङै गोसो होना फराय
बारा भिडिअआव माबा होथ'नाङा दायो मेट्रिकखौ मोजां लिरग्रो ओमफ्राय सम दङ आरोना होबाय थानो हागोन उनाव ओरैनोथ' होजागोन जेनेबा थेवबो एसे ओरैनो बारा इयाव बारा गोसो होनाङा आरोना फरायग्रो गोबां सम दं ओरैनो डाइरेक्ट माबाफोरखौ होजागोन भिडिअफोरखौ सर्टफोरखौ होजागोन आरोना मोजां फरायबानो जाबाय आगै चलता बाबू अब्ला दे आगै आं दोनथ'